नोंथांमोननि थाखाय बिराद बरिया कालेक्शन सफैजोब्बाय दायो सानफ्लावारनि कालेक्शनफोर सफैदों नोंथांमोना नायदो नै बिराद मोजां प्रिमियाम क्वालिटी दै बेखौ गानोबा बेलेग सिखौहाय गानो बानाय आरो बेफोरबादि ओरैबादि मोजां कालेक्शन नै नोंथांमोना दायो नायदो नै आं बेखेवजोबनानै देखायखागोन सनाफोर नोंथांमोननोहाय गासैनोबो मोनसे आं गासैखौबो बेखेवनानै देखायजोबगोन दायो नायदो सोर बबेखौ पसन्द खालामदोंमोन बबेखौ बिदोंमोन गासैखौबो मोनगोन नै बेफोरो ओरैबादि बरिया सोर सोंहरदोंमोन दायो मोनफिनगोनसै नै आं गैथ'ला नायफ्रा मोनफिनगोनसै नै ओरैबादि मोजां बरिया ल'खादो नै माखासेखौ नाहानजोबखाबाय आङो आरो नै माखासे गोदान कालेक्शन जायफोरनो नांगौ बिराद मोजां हेभि क्वालिटीनि दै सनाफोर एकदम रिजनेबल प्राइसआवनो मोनगोन दायो डेलिभारि फ्री जोब गासैबो फुजानि अफाराव नायदो नै बिराद मोजां गोदान निउ डिजाइन गासैबो गोदान डिजाइन जोबनाय सिनि क्वालिटीखौथ' बुंनांखाया ओरैबादि हेभि गोजाखानो जाय सोंहरदोंमोन दे लखबदो नायदो माबादि नांगौ सोरनो माबादि नांगौ